लोगोफोर नै जों खुन्दिबारिनि नैबे हाजोआव गाखोनो थांगासिनो। बे हाजोआव थारमाने औवालागान होननाय मोनसे गोदोनि भगबानफोरनि मोनसे नेरसोन दङ। बे नेरसोनखौ जोङो नायनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ'खौ जोबजासिम। हानायखिनिखौ आं देखायलांनो नाजागोन माबायदि। आं थांफेराखै, नै दा जों थांगासिनो। हाजो खाथियाव सफैबाय जोङो दा। गारिबो लाबोजाया, बिराद गोलाव थाबायबोनांबाय जों। नायलांबाय था। हेल' लोगोफोर, जों हाजो गोजौआव गाखोगासिनो। मेंबाय माथो। गाखोगासिनो लोगोफोर। भिडिअ'खौ नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम। गोलाव दंथारबावो लोगोफोर। लोगोफोर जों जरना मोनसे मोनफैबाय लोगोफोर। दा बे जरनाखौ नायनोसै र'। नैबाव मोनसे साइनबर्ड नुदों। ओम आफा, बेयाव मोनसे साइनबर्ड नुदों लोगोफोर। जों बेखौ नायग्रोना लानि। साइनबर्डआव मा दङ? बे जरनायाव बे साइनबर्डखौ नुफैबाय जोङो। लोगोफोर बाव बिराद मोजां जरना मोनसे मोनबाय। जि सुन्दरखा। दुगै जायो, बिराद मोजां। हाजो गोजौनिफ्राय बोहैख्लायनाय बे दैया। रावबो फैया बे जायगायाव। खुन्दिबारिनि बे जायगाया लोगोफोर। मोनसे खामानिनि थाखाय बेरायफैदोंमोन लोगोफोर। बिराद बरिया दैया। जरनानि आफाङावनोमोन लोगोफोर बालागाना। बाला फबनायनि थाखाय नुवासै जोङो बेखौ। हेल' लोगोफोर, नै जोङो फाइनालि गोजौआव सफैबाय सफैनाया। जों दा गोजौआव बेरायगासिनो नागिरदों नों ओरै। र' थांगौ। फाइनालि जों हाग्रा सिङाव दं लोगोफोर। सिं सिं नागिरगासिनो जोङो। हा? इलाय बिदि ओंखारजायोना? लिमोनद्रा नामा? हा? लिमोनद्रा? हा? नाथुर। नाथुर हमबाय लोगोफोर। बे दै गुबुं गोनां बोरै मोननांगौसैलाय? था। दै गुबुं गोनां मोनला नोंसोरो। गाइखेरजोंसो फै गाइखेरजों। नाथुर लोगोफोर नै। नाथुर गिदिर गिदिर फैथारदों हनै। जेरैबो दंलाजोबो जेरैबो बेलाय। बेलाय नाथुर। नाथुर।
बेयावनोमोन लोगोफोर नैबे बाला अन्थाइ फबनायावनोमोन औवा लागोन होननाया दा नै नुवाखिसै लोगोफोर बे फबजोब्बाय बाला अन्थाइया औ वाटारफल जों गाहायाव रिटार्न ओंखारख्लायगासिनो लोगोफोर हाग्रा सिं सिं दाबो मोनहैया गाहायाव बे दैलाङाव दाख्लै अखा ज्राव ज्राव बिजों बोहैदों दै नायदो लोगोफोर लामाया माबायदि सिखाव लामासोखा मानसि मोजां बिदिनो थाबायखानाय नङा खोमा मानसि गाज्रि गाज्रिसो थाबायो खोमा जोबनो रोङा हाग्रायानो हाग्रा लामाया औवा सिं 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 लोगोफोर जों नैबे सिलजानाव थालिर फिथाइ बायनानै जादों नै फैफिननानै नै बाजाराव थालिर फिथाइ माबा माबि दंलाबायनो फानदों बेरायना फैनानै न'आव थांफिननो फैबाय जों